Abang ya kalau hanya hai borong borong tahu chairman, ani tahu bosuntono, hanya hai sonda malena, risaya panai. Sonda malen ya pada. Abang ya kalau hanya hai risaya panai. Mama borong borong mama suja mohon apa, kalau rani risaya panai. Abang ya kalau hanya hai borong borong, dah mau yang apa, kalau rani risaya panai. Pakat ini paham tentang apa kisan bagisan ka Tino hira pono sino football tournament champion ka nya gol Malaya Ramina Raka Long Gamatia ini masa sini tingkung tawa saja sekarang sini bubagra tangi bono onek sobai jamu kaja sini bising onek talan bola orang kriket orang onek sport enggak omo haike tunani scoop bangka scoop man hangka sini bising bo onek kisu talan sukuri kutu karena ni sini bo punung jaga orang punungkai sing ni position career aku tu mana oh punung bising kini sing aku aku bahagi career nu selama ni pun sorry bukan hamtau kan এবং তারপর নং সাইমান গছন ড্রাগ তাবো চারিদিকে ড্রাগ চালাই ট্যাবলেট চালাই অমর চালাই আবন হয়তো মুক্তি মানে খেলাধুলা বিসঙ্গ কাহে শরীর ঠিক দंनाय অমর दंनाय नों खेलाधुला मो स्क्रिन दंखो नों बुखुर ड्राग जानां टाइम दंनायबा अमो एंटी ड्राग अवेयरनेस नों कायसा बर अमो दुखनाव अर खेला टुर्नामेंट का फुटबल आमनो बेलाय हामबाय जानांगौ अमो हायकेन प्रति बছর न अमो चालगुई अमनो कन्टिन्यू खायसानांथों जाहाथे करे खेलाधुला खायमानिखा सब दिख ना कहा खेलाधुला हामजाया गेम करे हामजागोन चिनार चारिदिके मार फुटबल खेला बरा माने बगिनो खेला चालनाय रंना आं दालाय बेले हामो मारो अर मान जाका सिन चेयरमैन दङ अर सिन लिडार दङ अर जारा ना हामजानाय रक फुटबल लाबार अनेक बरक तिनि फायजा आंखौ हाटंखा तिनि अर खेलाव आं एसे उइटनेस हिसाबै आं फायमामनि बगे आं खाकनो खूब एकटा हाटंखा दंखा फुटबल मुथंमानि बदल बाय बदल बाताय जाका दालाय हामबाय मिडिया ताकुनो बिनि अर रंमाला विलेज कमिटी कलाइजा बिबक्रक एक बिस्कुल प्लेग्राउंड न अर दारा फुटबल हामदांनाय फुटबल न थांनो जाजांनाय रक अर विभिन्न दल थांनायमोन नगद टुर्नामेंट दंमोन दिनैके फाइनाल थांनाय 17 तारिख सेप्टेम्बराव इनॉग्रेशन माने दिनै 15 तारिख अक्ट'बर दिनैके फाइनाल हंखा दिनैनि फाइनाल हंखे हिरापुर भार्सेस बागमा दिनैखौ फाइनाल खूब नायथावक दाबो हाबे नामार पाइखा खेला खूब नायथावक जथुनो चारिदिके बर' अंकरै खेलानो नायथावजानाय हामजानाय रक थुंग्रिंनो जाजानाय रक थुंग्रिंनो जाजानाय रक रं कुथुमलाय जगर हुतुम और थुमुंनि बिसिंतै अमनो नायो जे खेलाधुलानि बिसिंथि बरक बो कायसा खेलाधुला कायसा पार्ट एंड पार्सल ऑफ लाइफ बेखौनो सरिगो संगानि हेल्थ ठीक दंगानि हांके खेलाधुला दंगानांगो खेलाधुला थुंगै अनेक किसु खाइबो मानो अनेक किसु निजिनि टालेन्ट थुंगानि निजिनो जाहिखायाव पजिशना थुंगानि बो अनेक किसु लाइफ कैरियर थुंगानि अब दा थुंनाय दंलाय अब विलेज लेवल ब्लक लेवल निनि अमाहाय विभिन्न लेवल थुं दङ आं मनो विश खायो अमाके थुंमानि बिसिंथिनो आगामी दिनाव टेबो थुंगैयाखै सिन बर' टेबो इंटरनेशनल लेवल नेशनल लेवल अब थुंगैनि बागै बर' जों एनकारेज खालामनांगौ बर' सुबुंनांगौ बर' टेबो बक्सिं फान सुबुंनांगौ